पास बोसोर दा सरकार दानाय समाव पाब्लिकफोरखौ दा जेबो दा खामानियाव दा इनभल्भ खालामनो हायाखै दा पाब्लिकफ्रा दा जेबो सुबिदा मोनाखै आरो फैगौ बे बिसायख'थियावथ' दा इउपिपिएलआ दा जिर' जासिगोन 14 चिरां हिसाबैथ' बिपिएफआ दा खमैनो दा 25,000 दा मोननानै दा देरहागोन इउपिपिएलखौ दा नागारनायनि दा खार'ना जाहैबाय माने गोदो गोदायनिफ्रायनो आङो दा डाबल पिसिडिआर इउपिपिएल बहुद खाथिबोबाय दा ट्रेक्टर हरबाय गंनै गंथाम थाव सोनानै हरबाय पाब्लिकफोरखौ गेदारिं खालामनो थाखाय दा लायबाय लायनानै दा बिदिनो दा ओंखाम जाहोबाय साहा पानि दा लोंहोबाय बहुद थाखा फैसा गारबोबाय आं दा गोदो गोदायनिफ्रायनो खिन्थु दा दिनैसिमाव दा 5 बोसोर सरकार दाबाय दा इउपिपिएलआ खुनुरुखुम 5 बोसोर दा सरकार दानाय समाव पाब्लिकफोरखौ दा जेबो दा खामानियाव दा इनभल्भ खालामनो हायाखै दा पाब्लिकफ्रा दा जेबो सुबिदा मोनाखै आरो आं बिनि थाखायनो दा दुखु मोननानै नै दिनै सान्तिपुर दा बिपिएफ दा प्राइमारियाव जयनिं जानाय जाहैबाय आरो फैगौ जे बिटिसि बिसायख'थि बे फैगौ बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलखौ माबायदि देरहागोन होननानै सानो फैगौ बे बिसायख'थियावथ' दा इउपिपिएलआ दा जिर' जासिगोन मोनफ्रोमबो समस्थियाव मानो होनबा आङो श्रीरामपुर टु उदालगुरि सिगाङाव आंनि लोगोफ्रा दा इउपिपिएल जोबमोन नाथाय दा आङो दा इउपिपिएल हिसाबै इउपिपिएलनि मानसिफोरनावनो आङो श्रीरामपुर टु उदालगुरिसिम आङो खबर लाजोब्बाय इउपिपिएलनि मानसिफ्रानो गासिबो नार्भास खिन्थाजोबो आरो माने दा पाब्लिकफोरखौ इउपिपिएलनि मानसिफोरखौ दा बोरै दा कनभिन्स खालामबावनो मा राहायै मा प्लानिं दा लानानै मा प्लान पलिसि लानानै दा इउपिपिएलनि मानसिफोरखौ दा जों दा बोरै दा कनभिन्स खालामनो नैबे बाथ्राखौ बुंजोबो आरो माने दा मा राहायै दा माने इउपिपिएल दा लाबोफिननो हायो बिपिएफआव दा थांगोनफोरखौ नैबेखौ दा सिन्था खालामगासिनो दं आरो आं बिनि थाखायनो दा सिगां बिपिएफआव दा जयनिं जानाय जाबाय आरो 14 चिरां हिसाबै बिपिएफआव बेसेबां मेजरिटि देरहागोन होननानै सानो 14 चिरां हिसाबैथ' बिपिएफआ दा खमैनो दा 25,000 दा मोननानै दा देरहागोन बे आरो मानो होनबा नैबे दा प्राइमारि लेभेलनिफ्राय नायदो दा प्राइमारियाव दा गावजों गाव एना एनि गावजों गाव दा इनसाल्ट खालामलायनाय सोरखौबा दा रिसपन्स होयै बेबायदि सोलिगासिनो दं सामान्य दा बिसिडिसि लेभेलाव नायदो बिसिडिसि लेभेलावबो मेम्बारजों मेम्बार दा सैलाया मेम्बारा दा बिसिडिसि चेयारमेनखौ दा सावरायो बिसिडिसि चेयारमेना दा मेम्बारखौ सावरायो बे सोलिगासिनो दं आरो दा ब्लक लेभेलाव नायदो जोंनि दा 14 दा ब्लकआव गावजों गाव गावसा गावसि सोरबा खाम्फा ग्रुप सोरबा फेरेंगा ग्रुप सोरबा सांग्रां ग्रुप फावथाम जानानै दं बेफोरखौ दा सिन्था खालामनानै आङो दा नै दिनै बिपिएफआव दा जयनिं जानाय जाबाय आरो दा बिनि उन आंजों लोगोसे दा बहुद दा मानसिफ्रा दा फैगासिनो दं फैगोन सोरबा साननैजों फैगोन सोरबा सानथामजों फैगोन सानब्रै सोरबा सप्ता खनसे वेट खालामनो होनना बुंदों आरो बेनो बेनि सिङाव बिराद दुरबल गैया दा दासिमबो दा गामि सिं दा पकेट दा केम्पेन लानो हायाखै बिथांमोना नाथाय दा बिपिएफनिफ्राय दा पकेट केम्पेन लागासिनो अपेनलि खिन्थु दा इउपिपिएलनिफ्राय दासिमबो दा पकेट केम्पेनखौ लानो हायाखै दाख्लैयो ब्लक हिसाबैबो बेनो एखेफोरजों दं दासिमबो दा कमप्लिट खालामनो हायाखै बिसोर दा रायजोफोरखौ लानानै रायजोफोरखौ दा कनभिन्स खालामनो हायासै इउपिपिएल दा प्राइमारियाव दा इन्टारनेसनेल दा मिट जादोंमोन बेवहाय दा सावरायलायनायनि गेजेरजों माने देग्लायनि दा बोसोराव देग्लायनि दा बिटिसि इलेक्सनाव मा रोखोम दा कनभिन्स खालामनो पाब्लिकफोरखौ दा मा प्लान पलिसि लानानै दा कनभिन्स खालामनानै दा बोरै दा जोंनि बे पार्टिनि मानसिखौनो जोंनि पार्टियाव दा लाखिनो हाबावगोन सोरबाफोर दा प्लान पलिसि दा दिहुननो हायोबा दा दिहुनलाय होननानै दा सावरायलायनाय जादोंमोन खिन्थु दा सासे सोद्रोमाफ्रा इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा प्लान पलिसिखौ दा दिहुननो हायासै आरो